बिथाङाबो जोंनि गामिनिनो जाफुंसारनाय सासे हारिमु सिबियारि बैसागोनो मा होनो जों गामियाव फांसन जादों नालाय दिनै लास्ट आरोना ओमफ्राय एसे मोसानो नागिरदों देलायनानै फैबाय नै साथाबो लाना फैदों साथा लानानै मोसागोन मैयाथ' बिराद रंजा बाजा जालांबाय माबाया है हमना होग्राबो गैयालै फांसना बिराद रंजा बाजा जालांबाय ओमफ्राय दिनैनि दिनाव माबायदि जागोन मोनथिया आरोना मथो दसे हमना होनबा एकदम नै गोदोनाखौ ओरै सिनदों जों मोसानाय मानायफोरखौनो एसे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों आरो जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय न' हिमानसि आइ लाभ इउ चुम्मा
मुस्लिम डिस्ट्रिक्ट दैमारि आदै बिथाङा सासे खुगा मेथाइ खनगिरि बयबो आखाइखौ आखाइ खबनानै बराय बिथांखौ जोंनि गामिनिनो मुस्लिम रिंगुसा बसुमतारी बिथांखौ दान्दिसे रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय गांसे मान फालिजों बरायथाय खावलायदों जायसेयाव आङो सिनायथि होनो लादों बाजै खेवथि बर' बिथांखौबो दान्दिसे गसंनानै रायजोफोरनि सिगाङाव सिनायथि लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो मान फालि गांसेजों बरायनांगौ बिथांखौबो लोगोसे जोंहा मैयानिफ्रायनो जोंजों लोगोसे खाम दामनानै जोंखौ हेफाजाब होफैनाय मुस्लिम रनेल दागलारि बिथांखौबो फिन खनसेबाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो थुलुंगा लाइमोन आफादनिफ्राय मान फालिजों बरायनाय जाबाय दायसेयाव सिनायथि होनो लाबावदों जोंनि गामिनिनो बिहामजो अनजिमा बर' बिथांखौबो गसंनानै सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय बिथां खावलायबाय बिथाङाबो जोंनि गामिनिनो जाफुंसारनाय सासे हारिमु सिबियारि लोगोसे जोंहा दंबावो दिदोम फंबाय खाम दामगिरि मोनसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय थुलुंगा लाइमोन आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय सासे दंबावो बिश्वजित स्वर्गियारि बिथांखौबो गांसे मान फालिजों बरायनो थाखाय खावलायबाय गुबुननिसिमबाबो साबायखर बयनिसिमबो
XRL stand. Ay, 나보고 나보고 있으시고. 뭔가는 무슨 소리를 내죠? XRL stand alai. Ang boho, saya video mai video pai dengan nanu mula. Ya, alai jebur. Dah apa ya dah hijab. Payah ngomong. Noi bini dah ni balik ya. Tuan guru beri apa? Ini Boria. Alai dengar enggak? Dengar. Oh. Jangan menang. Jangan gitu dia. menang. Baik, saya ni mencium di sini. Kanda. Baik, kasih Mana sudah sewana di mulang lain dah. Susun ni manusia kita. Jawab ini. Samar baik. Zamar bye. जोंखिनियानो ग्राउसिन गोदान जोंखिनियानो ग्राउसिन गोदान गारामाफोरखौ हप्राजोबनांगौलाय गाबोन रायलायनाय मोनसे फन होनाय बाज्ल' गोजां गागोन सेखाद नामा फट'आनो थांला लायदो फैयो बयबो रंजाफानांगोन लोगोफोर रायजो राजाफोर सेंग्राफोर सिख्लाफोर गैथारला नामा माथो बोराय बुरैफोरल' नंसै आंलाय दङ दङ ना बय सिटेना गोलैनो नागिरदों बिदि बावनांगोन लाबोनो लोगोया लेखाया गोलैनोसै लेखाया रोंमारो रोंनांगौ जायो Boria. अन्थाइजों दोलायनाय स्टेन्ड बरिया फन फैला हिट खा सिंगाराबो हिट गरम सं बयबो मोसानांगौ रायजोफोर बयबो मोसानांगौ हेलो मनिपुर को साफा मिठा पोजिशन हेलो चेक दे सोलिनांसिगोन महलेबो मोनसिगौ आयो फैदो नै दे बजायबो बेबायदिनो एसे प्रब्लेम जायो आरो जोंहा मबाइलजों ट्रेकजों दामोबा नाथाय हेन्स थानायब्ला साबसिन जायो रंजानोबो मोजांसिन जायो नाथाय बेजोंबो मोजां जायो बेबायदिनो जों रंजालांनांगोन रायजोफोर लागायदो मेथाइफोर मा आइ गरम ओइ बाजाय बैसागु बोथोरनि इसिं खनानि माइब्रा इसिं खनायाव दोनखोमायोना रायजोफोर बैसागु बोथोराव जोंखौ दा नै बेखौ नोंथांमोननि गेजेराव खननो थाखाय आखायाव लाबाय हेल'
1218 1218 세제 탕크 1218 Sir मोनखोलै होमबा One, 3, 4, 4. बोरै देखाय Ninja. 1 3 Ninja. 4 बोरमा नांबाय बोरमा Kasih bisa मोनबाय थायोलै बोरमा खासिया. Ninja. देखाय Sesuatu kita sebenarnya. Kita serang aja मोनबाय थायो. Kau kasih ber kau kasih. Baik sana. जिबाजौ गु 1509. Naka. Jawab 1509. Kamu napa? Susmita. Susmita. मा मोनखो नोङो दाउला खासि मा खालामगोन नोङो जागोन Gamsa sal. Gamsa mana? Sik. One, 1643. 1643 Binod, kami sila na sige. Tuan apa? Ya, alhamdulillah.